खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय गसाइगाव थाना पुलिसनि नाजानायाव गंनै आयेननि बेरेखा थांखु बुंफबनाय ट्राक हमदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव थानानि पुलिसफोरनि इसिङारि सोलोंनि सायाव संदाननानै गसाइगाव थानानि असि मन्टुराम बरानि दैदेननायाव गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय नागा चेकिं 31 नं राजा लामायाव आयेननि बेरेखा थांखु लाबोनाय गंनै ट्राकजों लोगोसे 4 सुबुंखौ हमदों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला गंनै ट्राकनि नाम्बारफोरा फारियै WB635101 आरो AS17C2522। रिपर्टनि बादिब्ला गासै जब्द खालामनाय मुवानि बेसेना 8,50,000 जागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायदों। नैथियाव दङ दिल्ली मुलुगसोलोंसालियाव सासे हिन्दु फरायसाखौ बुथारदों। गुबुन धोरोमनि सासे लाइमोन सिख्लाजों लोगो जानायनि सासे हिन्दु फरायसानि जिउनि जोबथा महर लानो गोनां जादों। खौरां मोननाय बादिब्ला दिल्ली मुलुगसोलोंसालिनि 19 बोसोर बैसोनि सासे फरायसाया सासे गुबुन धोरोमनि सिख्लाजों लोगो जादोंमोन। बे खोथाखौ सिख्लानि नखराव मिथिनायनि उनाव हिन्दु सेंग्राखौ बुयै बुयै बुथारदों। बे जाथायजों लोब्बा थानायनि दायाव बै सिख्लानि नखरनिफ्राय 3 उन्दै बैसोजों लोगोसे गासै 5 सोद्रोमाफोरखौ खाबाय। दायनिगिरिफोरखौ हमनायनि उनाव पुलिसनि नायबिजिरनायाव जाथायनि थार जाथाया ओंखारदों। थामथियाव दङ भेरगावआव हाग्रामा महिलारिनि बेरेखायै खुद्रिसारदों। उदालगुरि जिल्लानि बारग' बिएलटि मावथिफोरा भेरगावआव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। बे खौरांगिरि मेल खुंनाय जायगायाव बारग' बिएलटिनि दैदेनगिरि अनिल मुसाहारिया बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा मोनसे समाव लोगोसेयावनो हाग्रा बंग्रा खारथिंनानै सोमावसारबोनाय हाग्रामा महिलारिनि बेरेखा मानो खुद्रिसारदों होननानै सोंथि सोंनायनि फिननायाव अनिल मुसाहारिया बुङोदि थांनाय बिटिसि गोरोबथानि गेजेरजों बिसोरबादि केडारफोरखौ महिलारिया हायुङाव थानानैब्लाबो केडारफोरनि थाखाय जेबो फसंथाइ राहा लायासै। हाग्रामाया मडेल बिटिसि बानायनायनि सिमां दिन्थिनानै बिसोर गाव गावनि न'फोरखौसो मडेल बानायना लाबाय। बिटिसिआव सरकारनिफ्राय सफैनाय जौगाखांनाय रांफोरखौ मुस्रि खोन्दों सिखारवा होनानै कमिसन जायै जायै जाख्ल'जोब्बाय। ब्रैथियाव दङ पस्ट अफिसनि एजेन्टआ सरासनस्रा सुबुंनिफ्राय 1 कोटिनिबो बारा रां लानानै खारदों। मरिगाव फुलबारिनि कमलेश्वर मिथि मुंनि पस्ट अफिसनि एजेन्टआ गोबां सुबुंनिफ्राय रां जमा दोननो एकाउन्ट खुलिनो थाखाय रां लादोंमोन। गोबाव समनिफ्रायनो सोलिदों बे खामानिया। नाथाय रांफोरखौ पस्ट अफिसाव जमा दोनालासेनो एजेन्टआ गावनो लाखिना दोनदोंमोन। 1 लाख 2 लाख नङा खमैबो 1.50 कोटि रां खावदोंमोन मिथिया। गोबां सुबुंफोरा मिथिनि आखायाव रां जमा दोनदोंमोन आरो जेब्ला रांखौ बिफिनोमोन अब्ला मिथिया दिनै होगोन गाबोन होगोन होननानै बुंबोबाय थादोंमोन। जेब्ला सुबुंफोरा मिथिनि न'आव थांदोंमोन अब्ला आरोबाव थगायनानै नंखाय चेक सुबुंफोरनो होदोंमोन। बेखौ होखांनानैनो कमलेश्वर मिथिया खारखोमादों होननानै सुबुंफोरा अजद होदों। बाथियाव दङ हाइलाकान्दि जिल्लानि एजिपिनि आफादगिरिया पुलिसजों हमजादों। जोबथायाव हमजाबाय हाइलाकान्दि जिल्लानि एजिपिनि आफादगिरि आफ्ताब उद्दीन लास्कारा। लकडाउननि समाव हाइलाकान्दि जिल्लानि महनपुर समबाय समितियाव 40 लाख रांनि माइरं जाख्ल'नायनि जाथाय जादोंमोन। बे जाथायनि गुबै दायनिगिरिया सामलाय समितिनि आफादगिरि आफ्ताब उद्दीन लास्कारमोन। बेनि बेरेखा हाइलाकान्दि जिल्लानि खुंथायाबो केस होदोंमोन। बे केसखौ दिथा खालामनानै 5 दाननि उनाव पुलिसा हमनो हादों आफ्ताब उद्दीनखौ। मख'नो गोनांदि थांनाय 5 दान सिगाङावनो खारखोमाना दंमोन आफ्ताबा। हमजानायनि उनावनो सिलचर एयारपर्टआव आफ्ताबा फोरमायदों दि बेखौ पुलिसा हमनाया आलाकपुर बियाबनि एमएलए निजामुद्दीन चौधुरीनि राजखान्थियारि खैसार दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।